थांनाय 9 फेब्रुवारि 2025 सानखालि सिडनी दखरा दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव नैथि खेबनि थाखाय टेलेन्ट सार्च रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादोंमोन आरो बे रोंगौथि आनजाद सायख'फुंनायनि जि रिजाल्ट बेखौ दिनै जोङो फोसावनो ओंखारदों। बेनो जाहैबाय लानाय जादोंमोन थाखो 6, थाखो 7, थाखो 8 बे एमइ सेक्सनखौ लानाय जादों। बेवहाय सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों बामोनगाव हाइ स्कुलनिफ्राय जेनियन मुसाहारि बिथाङा मोनदों गासै मार्क 116 गासै पार्सेन्टेजआ .33। नैथि मासियाव आवग्रिनो हादों सामथाइबारि एमइ स्कुलनिफ्राय देबराज बसुमतारी बिथाङा गासै मोनदों 109 गासै थामथियाव दङ। थामथियाव बेहाय सानै एखे नाम्बार मोननायखाय गिबियावनो इउएन एकाडेमि कासकट्रानिफ्राय मोननो हादों सानसुरि बसुमतारी बिथाङा गासै मोनदों 108। सासेबाव बिथराय गार्लस एमइ स्कुल पुर्बासानिफ्राय मणि बसुमतारी बिथाङा मोननो हादों गासै 108। फैदो क्लास 7आव इउएन एकाडेमि पुर्बासानिफ्राय अनजालु बसुमतारी बिथाङा मोनदों 109 गासै नम्बरा आरो जौखोन्दोआव उथ्रिसार जानो हादों बामोनगाव हाइ स्कुलनिफ्राय उदां दैमारि बिथाङा गासै 105 नम्बर क्लासखौ आवग्रिनो हादों बामोनगाव हाइ स्कुलनिनो सारा बसुमतारी बिथाङा मोनदों 104 गासै। थाखो 8आव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों उर्बशी ब्रह्म मेमरियेल हाइ स्कुलनिफ्राय प्रफेसर बसुमतारी बिथाङा गासै मोनदों 111। नैथि मासिखौ आवग्रिनो हादों बामोनगाव हाइ स्कुलनिनो रुजुथाय बर' बिथाङा गासै 105 नम्बर मोननो हादों आरो थामथियाव दङ उर्बशी ब्रह्म मेमरियेल हाइ स्कुलनिफ्राय सन्जिका बसुमतारी बिथाङा मोनदों 99। दा बेखिनिखौ फोसावनाय जाबाय आरो आसा थिदों दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखिखौ लानानै बे रोंगौसा जि आनजाद खुंबाय बेयो जाफुंसार जादों खोब गोजोनथाव जादों। गासै 12 फरायसालिनिफ्राय गासै 494 बादायारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। फैगौ समाव जाहाथे आरो बिनिफ्राय साबसिन खालामबावनो हायो आं बेखौ बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आरो बे जि बान्था होनो लादों बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफाद आन्चलिक कमिटिया बेवहाय आगोलावनो फोसावखादों जे सेथि बान्था हिसाबै 2000 आरो नैथि बान्था हिसाबै सोलोंथाइ सान फैगौ 31 मार्च बे सानखालि बिथांमोनखौ जाय देरहासार जानो हाबाय बरायनो आखायाव लागोन आरो बान्थाखौ होगोन होननानै दिनैनि बेजों फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनै सिरिश्राम दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय 9 फेब्रुवारि 2025 अक्ट'खालि सिरिश्राम दखरा एबसुनि नैथि रोंगौथि सायख' आनजाद बे आनजाद जानानै थांदोंमोन। दा बे आनजादनि फिथाइखौ बे आनजाद खुंफुं आफादनि मानगोनां मासिगिरि बिथां सार सुखेल बसुमतारीया दिनै रिजाल्टखौ फिथाइखौ फोसावनानै होबाय। दा दिनै बे फिथाइ बायदियै जोङो दखरानि सिङाव टप 3 जोङो मोनथाम थाखोनिफ्राय सायख'नानै लानाय जादों। दा बे टप 3 मोननो हानाय फरायसाफोरनि मुं फारिलाइफोरखौ जोंहा मानगोनां मासिगिरि बिथाङा फोसावनानै होबाय। दा दिनै सिरिश्राम दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासै 12 फरायसालिनिफ्राय 494 फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। दा बेनि गेजेराव जायफोर फरायसाफोरा दिनै देरहासार जानो हाबाय बिसोर फरायसाफोरनि जे बान्था बेखौहाय जोङो सिगाङाव फोसावखानाय बायदियै फैगौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्च खालि जोङो जोंनि दखरा आफादनि सिङाव थानाय बे सानखौ फालिनानै जोङो बे बान्थाखौ होनाय जादों। बेजों लोगोसे मिरु एबसुआ खुंनाय थाखो 9 आरो 10 नि रोंगौथि सायख' आनजाद
बे आनजादाव जोंनि सिलि चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गोजौ फरायसालिनिफ्राय बाहागो लानानै जायफोर फरायसाफोरा दख'रानि सिङाव थामथि मासि थाखो 9 आरो 10 निफ्राय आवगायनो हादोंमोन बैसोर फरायसाफोरखौबो जोङो बे सानखालि बरायनाय जागोन बेखौ फोसावनाय जाबाय आरो उननि समाव जोङो बे आनजादखौ खुंलांबाय थागोन होननानै फोसावनाय जाबाय।